जोब्बाय रावना गावनि अहंकारनि थाखायनो थैनो गोनां जाबाय रावनखौ सावथारबाय रावण बायदि जानाङा होनना बुंदों रावण बायदि अहंकार गोसोनि गाज्रि मानसि जानाङा होननानै बुंदों आरोना मोजां साननाय हनाय मोजां गोसोनि जानांगौ बेफोरबायदि बुंदों रावण बायदि गाज्रि गोसोनि जानाङा आरोना मानसिया मोजां जानांगौ रावना गावनि अहंकार गोसोनि थाखायनो थैनानै थांबाय जोब्बाय नै मानसिफोरा गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द दिनै जोंनि बरमायाव दुर्गा फुजानि जोबथि दिनाव रावण सावनाय जायो आरो बे भिडिअखौ नायजोबिनि आगोलावनो जायफोरा मोनथिगौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन रावणखौ मानि थाखाय सावनाय जायो बेनि ओंथिया मा आंबो बे भिडिअनि गेजेरजों बुजायनानै होगोन आं जा एसे मोनथिगौ रावणखौ दिनैनि दुर्गा फुजानि जोबथि दिनाव मानो सावनाय जायो आं बेखौ एसे फोरमायनानै होनोसै रावणखौ दिनैनि दिनाव सावनायनि ओंथियानो जादों रावणा जोंनि गोसोआव हाबनानै थानाय रागा लब अहंकार अलसिया गोसोबो हाबनाय माया गोसो जानाय फाव एबा खैसार बेफोरबायदि माखासे गाज्रि आखलखौ गोसोनिफ्राय जों जानगार खालामनो हानांगोन थांनानै थानाय जिउआव अब्ला जों जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन बेनिखायनो रावणखौ सावनाय जायो थिरजों जोंनि गोसोनिफ्राय बेफोरखौ नागारनो हानांगोन जेरै रावणा गावनि अहंकारखौ आरो लबखौ दबथायनो हायैयाव सीताखौ खावनानै लांनानै गावनि जिउआव खैफोदखौ लाबोदोंमोन आरो उनाव गावनो जोबस्रांलांदोंमोन रामजों गावथार जादोंमोन आङो एसे फोरमायनानै होबाय गोबां मानसियानो मोनथिखागौ जास्ट आं एसेल' बुंना होबाय सावथारसिगोन दसे उनाव सावथारसिगोन ओइखौ नायलाय नोङो मा नाम नोंनिया खोन्थालाय मा नाम ए मा नाम मा श्रीनारायणी बर' नोंनियालाय फैलाय नोंना मा नाम हिमांश्री लाहारी इयाव नायना बुंलाय देलाय हिमांश्री लाहारी नोंसोर इउटुबाव नाय दे दायो इउटुबाव नाय दे नोंसोरखौ दे नोंसोरखौ दायो भिडिअ नाय दे इउटुबाव मबाइलाव नाय दायो नाय दे बाबानियाव नाय दे जोंखौ नायनो होनना बुं दे मोना मोना नाय दे हिमांशु मा क्लासाव फरायो क्लास 2 नोंलाय 1 मोनबाय देरबाय जोबोद इन्जय जायो नहीं अला वीडियो लाई मा दुर्गा खौ लाबोबाय बेजों मोसा लाबोबाय बे जाबाय जोंनि बरमायाव प्रग्रामा जोबोर मोजां मोनो जों उन्दैनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो नायबाय थाबाय कलेज फरायनायनिफ्रायनो आरो आं गोबाव सम जाबायाखैमोन दिनै आरो ग्रोब बोरैबा न' फैनायजों लोगोसे आरोबाव लोगो मोनबोबाय
स्राय स्राय बर' हारसा बाङालि स्राय स्राय बेसेबा रंजादों मानसिफोरा ओ बेसो बाङालि सिख्लाफोरखौ नायलाय बेसे सुन्दुरि सुन्दुरि देलायदों सिम्पोल ड्रेसजोंनो जा मोजां नुदोंना बेफोरबायदिसो जानांगौ गाननाय सावगारसिगोन बेनिफ्राय बे मोनथामबो मोनसे लाइनावनो थांदों सेम माने हावाया मोनसे माबाजोंनो बुदों सोनाबा मोनथामबो मोनसे लामाजोंनो थांदों नायदो नायदो राबन सावगारसिगोन